खुलुमबाय जायफोर मानसिफ्रा बिटिआर आव जेबो गैया बिटिआर जों जेबो जानाय नंला जायफोर बेबायदि कमेन्ट होदों बिथांमोनखौ आङो बुंनो सानो पलिटिकल बायसनेस मोनसे स्ट्रेटेजि लानानै बुंदों होननानै आं सानो आरो थोंजोङै आं बुंनो सानो बिपिएफनि बायसनेस जानानै बिटिआरनि एकर्डनि एगेन्स्टै बुंबाय थादों होननानै आं सानो आरो बिथांमोननि बे बाथ्राखौ आं रुल आउट खालामो बिथांमोनखौ आं सोंखारि हरो आरो बेबायदि बेले बेजे खालामनो नागारनाय स्ट्रेटेजिनिफ्राय बिथांमोना जानगारनानै थानांगौ मानो एनडिबि बिसोरनि आइडिय'लजिया सभरेन स्टेटमोन इन्डियानिफ्राय गावनाय नाथाय एबसुजों बुजाफोरा जानानै सेपारेट स्टेटआव फैदों बिसोरो सेपारेट स्टेटआव फैनानै उनाव 35-36 बोसोर आन्दलन खालामनानै एबसुनि हेफाजाब रायजो राजानि हेफाजाब आबोदनि हेफाजाब गासैखौबो ज' खालामनानै थार्ड एकर्ड थांनाय 27 जानुवारि नैबे बोहैथि मायथाइ 2020 आव थार्ड एकर्ड बड' पिस एकर्ड जानानै थांबाय बे बिटिआरआनो हयथ' कन्टिनिउ सोलिबाय थागौमोन इलेक्सन गेलेनानै सोर पार्टिया पावाराव फैया बे उननि खोथा बिटिआरआ खिन्थु लं रान सोलिलांबाय थागौमोन मानो सोलिलांबाय थागौमोन बिटिसिआव जाय पावाराव दंमोन बे नंबाबो नङाबाबो 15 बोसोर बिटिसिनि सिटआ बड'लेण्ड नांला बड'लेण्डखौ मोननाय नंला बड'लेण्डआ असम्भब बेबायदि बुंबाय थानायाव बर'फोरनि साइक'लजिया खिन्थु डाइभार्ट जादों जों मोनमारला नामा जों रायजोखौ नैबेबो मोनसे इम्पेक्ट गोग्लैदों बिटिआर एकर्ड खालामनो गोनां जाहैनाया बे मोनसे हयथ' बे बिटिआर एकर्डआ हयथ' आरो लंगार जाबावगौमोन 27 जानुवारियाव हयथ' जाथ'नाय नंबावामोन हयथ' आरो 3-4 बोसोरनि उनावसो जाहैबावगौमोन होननानै आं मोनसे आइडिया लादों आरो मानो बड'लेण्ड नांला बे बुस्थुखौ बिटिसिनि सिटआनो बुंबाय थादों दा बे हिसाबै उनाव डेम'क्रेटिक भाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो कनभिन्स जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुङो जे नोंसोर एनडिबिआ मोनब्रै-मोनबा भागाव गावस्रादोंब्लाबो नोंसोर खिन्थु खौसे जानानै फै खौसे जायोब्ला जों नोंसोरजों जों एकर्ड खालामनो हासिगोन बे मोनसे दा एबसुआबो नाजागासिनो दं बिटिसिनि पावाराव थानायाबो बाहाय इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि हेल्प खालामदों खिन्थु बिसोरनि खैसारा मोनसे एनडिबिआ जाहाथे एकर्डखौ खालामनो दाहाथों बिटिसिनि सिटनि पलिटिकेल स्ट्रेटेजिया एक्सुवेलि बेसोमोन एनडिबिखौ फोजोबस्रांनाय माब्रै एनडिबिनि मोनसे फेंखाखौ बोखावनानै धीरेन बर'खौ गावनि आखायाव लांदोंमोन बेहाय बेखौ जों नुनो मोनदों प्रेक्टिकेलि जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै धीरेनजोंसो एकर्ड जागोन होनना बुंबाय थादोंमोन धीरेनजोंसो एकर्ड जासिगोन होनना बुंबाय थादोंमोन धीरेनाथ' चिफ नङामोन बिसोरनि चिफआ रन्जन दैमारिसोमोन बिनि उनाव धीरेनखौ साननैसो प्रेसिडेन्ट बानायदों गबिन्द बसुमतारीजों धीरेनजों एखेलेखे आवगायलांबाय आरो गबिन्दनिफ्राय स्प्लिट खालामनानै होबावबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दानि गबिन्दनि मोनसे अरिजिनेल एनडिबि ग्रुपखौ स्मेश खालामनायनि बे मोनसे स्ट्रेटेजिमोन बियो बे आंनिसो अपिनियन बियो खिन्थु लास्टआव उपाय गैया गभर्नमेन्टआथ' बुंबाय जे बिसिनि पलिसिखौ टार्न डाउन खालामहरनानै गभर्नमेन्टआ बुंबाय जे नोंसोर खौसे जानानै फै नै बाहाय खौसे जानानै बिसोरो 27 जानुवारियाव धीरेन ग्रुप गबिन्द ग्रुप रन्जननि ग्रुप संबिजितनि ग्रुप बिसोर मोनब्रै ग्रुपआ साइन होनो गोनां जाबाय
बे एकर्डआ जाबाय बर' पिच एकर्ड आरो बाय उइटनेस हिसाबै ट्रेजारि बेन्चजों थानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अमित शाह हम मिनिस्टार हमनि जइन्ट सेक्रेटारि स्टेटनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल हेमन्त बिश्व शर्मा केबिनेटनि मिनिस्टार ओमफ्राय बिटिसिनिफ्राय चिफ बिथां हाग्रामा महिलारिया उइटनेस हिसाबै ट्रेजारि बेन्चजों थानानै सोर सहि होनो गोनां जादों बे मोनसे हिस्ट्रिक मोनसे एकर्ड दा बे हिसाबै बे मोनसे हिस्ट्रिक एकर्ड आरो बे हिस्ट्रिक एकर्डखौ हाइलाइट खालामबावनो थाखाय मोनसे बिजय उत्सव देरहासारनि मोनसे उत्सव खालामनो थाखाय क'क्राझाराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ लाबोनाय जादों बाय 7 लाख मानसिया बाहाय गेदारिं जादोंमोन 7 लाख सुबुंनि सायाव बिथाङा मोजां एड्रेसिं होलायनानै थांदों बर'फोरनि मोजांथिखौ बिथाङा नुलांदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि मोनसे एसुरेन्सखौ होलांनाय जादों दा बाहाय सोरबाया जुदि बिटिआरआ मोजां नङा होनदोंमोनब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा माने उइटनेस हिसाबै सिगनेचार होखो बिथाङा बे मडेलिटिखौ ड्राफ्टखौ नायाखैमोन नामा बिथाङा दा बै दापर जुगनि मेगन खाना धृतराज राजाथ' नङामोन दिनै बिथाङा गाव डाइरेक्ट बुङालासिनो गावनि फल'वार्सफोरनि दारै बियो क्रिटिसाइज खालामहोगासिनो दं जे बिटिआरआ जेबो नङा बिटिआरआ माबा नङा होननानै सोरबाया बुंदों जों बिटिआरआ दावदै गला होनना बुंदों दावदै गला एग्रिमेन्टआव मानो सहि होखो बिथां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरआ जुदि जेबो गैयाबा बिथांमोना मानो स्क्रेप खालामाखै दानो बिनि बिकल्पआ मा बिनि अल्टारनेटिभआ मा आं बेखौ सोंहरो बिथांमोनाव बिटिआरआव जेबो आं गैयाबा बिटिआरखौ लोगो लोगो दाख्लैनो मानो आउटराइट मानो रिजेक्ट खालामाखै बिसोरो बेजों जानाय नंला होननानै स्क्रेप खालामनानै जोंनि गोदान बुस्थु नांफिनजोबगोन अरिजिनेल जोंनि डिजाइनाव थांफिनबानो जाबाय बर'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै बुंबानो जाबाय बेखौ लिडारशिप होबानो जाफिनबाय सोरबाया बेखौ मानो बुङाखै ओंखायनो आंनि सोंथिया बेनो जे बिटिआरआ जेबो गैयाब्ला बिनि बिकल्पआ मा बिनि अल्टारनेटिभ मा रायजो राजानि अल्टारनेटिभ मा होननो हादों एनडिबिआ खिन्थु गोसोआव लाखि एनडिबिआ खिन्थु बिसिनि एकर्डनि हिसाबै डिस्टार्ब खालामाखै इमप्लिमेन्ट खालामनो चान्स होदों सेकेन्ड एकर्ड बिटिसिआवबो एनडिबिआ खिन्थु डिस्टार्ब खालामाखै जायनि जाहोनाव हाग्रामा महिला बिथाङा इन्टारिमाव 2 बोसोर आरो 15 बोसोर फुल प्लेजेड बियो काउन्सिलखौ सलायबाय दिनै बिटिआरखौ सहि खालामनानै दिनै माना बेबायदि डिस्टार्ब होनो नागिरदों मानो थगायनो नागिरदों बेखौ थगायसुलाया सोर थगायसुलाया बिदिबा बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारियासो सहि खालामनानै बिटिआरआव जेबो गैया होनना मानसिफोरखौ मानो बुंबाय थादों आरो बाहाय मोनसे जितुके एबसुआनो फार्स्ट एकर्ड बिएससिखौ खालामदों सेकेन्डआवबो एबसुआ हेफाजाब खालामो डिप्ल'मेटिकेलि जुदि एबसुआ जुदि हेल्प खालामामोनब्ला बिएलटिआ हारसिङै खिन्थु बिटि एकर्डखौ खालामनाया सम्भब जानाय नङामोन आं सान्दों फारसेथिं खालामबाय खिन्थु एनडिबिआथ' बेखौ डिस्टार्ब खालामाखै दिनै एनडिबिआ नर्थ इस्टनि मोनसे ग्रेटेस्ट इनसार्जेन्सि ग्रुप भारत सरकाराव बिसोर खरसा होगासिनो दंमोन 35 बोसोर दिनै बिसोर पलिटिकेलि बिसोरनि डिप्ल'मेसिजों गभर्नमेन्टनि स्ट्रेटेजिजों गभर्नमेन्टनि इन्टेलिजेन्सि माबाजों पलिसिजों एकर्डआव लाबोनो हाबाय आरो बे एकर्डआवबो एबसुआनो दङ आरो एबसुआनो डाइरेक्ट खालामदेरनाय जाबाय जितुके प्रमद बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै सहि खालामदों दा बै समाव सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ अनार होनानै बिसिनि काउन्सिलखौ सलायनो होदोंमोन सेकेन्डआव हाग्रामाखौ अनार होनानै खालामनो होदों सलायनो 15 बोसोर सलायनो होबाय एबार बिथांमोना आगोलनि बे माखासेफ्रा सिगनेटरिसफ्रा मोनसे एकर्डनि सिगनेटरिसफ्रा दिनै बिटिआर सिगनेटरिसफोरखौ मानो कनफिडेन्सआव मानो लाखिनो हाया आगोलनि आर्टसुएल एबसुनि प्रेसिडेन्टआ दानि प्रेजेन्ट
एबसुनि एकर्डखौ एबसुनि प्रेसिडेन्टआ एकर्ड खालामनायखौ मानो अनार होनो लुगैयाखै खारना मा बेखौनो आं खावलायो रायजो राजाखौ आसामनि बर' रायजो राजा समग्र रायजो राजाखौ जे बिटिआरखौ जिहेतुके लाबोबाय बिथांखौ इमप्लिमेन्ट खालामनो मोनसे खाबु होनांगौ जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव जाहाथे दावराव दावसि जाफिना आरो बेहाय मोनसे डिसरिगार्ड खालामबावनाय जादों जाय बिटिआरआ दावदै गला बिटिआराव जेबो गैया दावदै गला होनना बुंदों बे बाथ्राया खिन्थु आंनि मथेबा अनला खारियाव आगान थायै बाथ्रा अनला खारियाव आगान थायै बाथ्राखौ बुंनाय जादों बिथाङा खिन्थु फारसेथिं उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिथाङा हिउमिलेट खालामनाय जादों माबोरै बिटिआर एकर्डआव जेबो गैया होनदों बिटिआर एकर्डआव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दं बिटिसिआव खिन्थु सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ लाबोनो हायाखैमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दोननाय जादों जाय बेनि दावदै गला होनग्रा मानसि बे मानसियाबो खिन्थु एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा गावनि समाव जेबो खालामनो हायैखाय सोरबा एबसुनि प्रेसिडेन्टआ जेनेरेसना उननि जेनेरेसना खालामदोंब्ला बेखौ हिंसासो खालामनाय जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ लाखिसिगोन होननानै बेफोर नामखौनो दोननाय जाबाय आरम्भनि आन्दलनाव 83निफ्राय दासिम बे समाव जोंहा एनडिएफबि आरो एबसुनि आइडियलजिजों गोरोबामोन एबसुआ नान भायलेन्सखौ फोथायो एनडिएफबिआ बै समाव खिन्थु आर्म स्ट्रागलखौ फोथायोमोन थेवबो जों मोनसे समाव जों सावरायदोंमोन 85आव रंजन बिथांजों बिदिनो आइडियलजि गोरोबलायियाव नोंथांमोननि मावदो जों बिदिनो इउनिटि एन्ड डाइभारसिटि हिसाबै जोङो फैदों ना बेनो फैबाय दा कनक्लुजना बेनो फैदों दा जुदि आइडियलजिया जुदि दासिमबो जुदि क्लेसाव दंमोनब्ला एनडिएफबि मोनब्रै फेक्सना दिनै 27 जानुवारियाव एकर्ड खालामनायनि उनाव उपेन्द्रनि नामखौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि नामखौ उपेन्द्रनि नामाव दोननायनि मा जुक्ति दंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ दोननाय इउनिभार्सेल हिसाबै एनडिएफबिआबो अनार होनाय जाबाय दा बे बाथ्राखौ रबिराम नार्जारिया बिटिआरआव जेबो गैया दावदै गला होननानै बुंनाया बिथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ हिउमिलेसन खालामनाय जादों रबिराम नार्जारिखौ आं रेसपेक्ट खालामो बिथांखौ प्रेसिडेन्टनि मोनसे समाव इउजि ब्रह्मनि उनाव बिथांखौ आं बिदा बुंनोसै नामा जे प्रमद बर'आ बिनि उननि जेनेरेसना एकर्ड खालामनायखौ प्रेसिडेन्टखौ जेलास जादों नामा आउट अफ जेलास बे खोथाखौ बुंदोंब्ला बियो इनाय जादों आरो बिथांनि बे खोथाखौ आं रिलाभ खालामो आं स्ट्रंलि कन्ट्रडिक्ट खालामो बिनि उनाव मा सानदों उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों मानो अनार होनो गोनां जादों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेकग्राउन्डआ मामोन बिथाङा डाउन टु डाउन फेमिलिनि सासे न'खरनिफ्राय ओंखारबोनाय मानसि बिथाङा बहुत खस्थ' खालामनानै फरायदों लेखा फरा फरायदों क'क्राझारनि शक्ति आश्रमाव फरायदों बिथाङा फकिराग्रामाव सानना बान्ना खालामनानै बेहायनो आं न'आव थांदोंमोन 1985-86नि गेजेराव बिथांनि बिमाया मेगन थाइनै नङामोन उपेन्द्रजों आंजों बिथांनि बिमाजों बिथांनि न'आ गंसेल'मोन बिथांनि न' गंसेनि फ्रन्टआव खान्थाल बिफां फांसे दंमोन बेहाय जों फट' दिखांजादोंमोन बिनि बिमाजों बिनि आइजों आं आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मजों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 30 बोसोर बैसोआव बिनो जानगारलांबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनो जों जेबो होनो हायाखै बिनि न'खरनो जों जेबो होनो हायाखै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि नाम होनो थांनायावबो बिटिआरआव जेबो गैया होनदोंब्ला बे मिनिंलेस बे पलिटिकेल बायासनेस खोथा पलिटिकेलि माने मटिभेटेड खोथा बुंनाय जादों बिथां रबिराम नार्जारिया बिदै गलानि एग्रिमेन्टआव बिथांनि बस बिथांनि हाइ कमान्ड बिपिएफनि चिफ प्रेसिडेन्ट बिटिसिनि चिफ बिथाङा मानो सहियो बिथाङा मेगन खानामोन नामा ओंखायनो आं रबिराम नार्जारिखौ खावलायहरो नोंथाङा मानो सहियोखो नोंथांनि बसआ नोंथांनि हाइ कमान्डआ बिथांनो सोंनाया साबसिन जागोन होनना आं सानदों दा ओंखायनो बेजों लोगोसे जों नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि NIT जों लाबोबाय अर्गेनिक इउनिभार्सिटि फैगोन ट्राइबेल इउनिभार्सिटि फैगोन नेशनेल स्टेडियाम थागोन साइनि ब्रान्च थागोन बिटिएडिनि बाहेरायाव अट'नमास बर' अट'नमास काउन्सिल जागोन जोङो मोननै डिस्ट्रिक्ट बारायगोन होननानै बाहाय एक्सटेनसननि कमिटमेन्ट दङ ओमफ्राय सिटफ्राबो बारायगोन
20 खान सीट बारायगोन 60 खान जाहैगोन समस्तिया बिनिफ्राय स्कुल कलेज बायदिसिना बे गासिबो प्रभिन्सियेलाइज जागोन बिनिफ्राय गासैबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ बयनिबो मोजां मावगोन होननानै खोथा होनाय जादों आरो एबार पुलिसनि पावारा एसे इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि बिटिआरआव जायफोर माने पावाराव थागोन बे पावारफोरजों कनसालटेसन खालामलायनानैसो आइएस अफिसार एसिएस अफिसार आइपिएस एपिएसफोरखौ लांलाय लाबोलाय बा पस्टिं होनायनि राइटखौ गभर्नमेन्टआ लागोन मोनगोन दा बे मथेबा एसे जों आखाइ होनो मोननांसिगोन हम डिपार्टमेन्टआवबो आं सानो दा बे हिसाबै बे गासैबो बे माखासे प्रजेक्ट जेरै बै समाव सानसुमा खुंगुर बिसुमतारीया बुंदोंमोन जे बिसिखौ जों लाबोनाया बे फाउन्डेसन स्टोनजों गायसनदेरनाय जादों अन्थाइ खाबा गायसनदेरनायसो जादों जोंनि लामाया बहुत गोजान थाबायलांबावनांगौ दं दा बिनि नेक्स्ट स्टेपआ बिटिसि जाबाय बिनि नेक्स्ट आरो जौसिन स्टेपआ जाबाय बिटिआर दा बिटिआरआव जेबो गैया होनदोंब्ला बेखौ आं मानिया दा बे बिटिआरआनो जोंनि उननि जेनेरेसनखौ मोनसे इन्सपाइरेसन खालामगोन एनकारेज खालामगोन जे जोंनि बै मेन गलाव थांफिननायनि लामाया बे बिटिआरनिफ्रायबो जोङो खालामलांनो हासिगोन होननानै आं सानो जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जोङो एचिभमेन्टआव लाबोनो थाखाय बिटिआरआबो मोनसे फाउन्डेसन थार्ड फाउन्डेसन बियो फार्स्ट फाउन्डेसना बिएससि सेकेन्ड फाउन्डेसना बिटिसि थार्ड फाउन्डेसना बिटिआर एकर्ड आरो दिनै जोंनि गोजोन थासारिखौ जायबो दा समालोचना खालामदों सोंखारिदों बे गोजोन थासारि लाबोनाय इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनाय बे एबसुखौ फोथाया नामा बिसोरो बे थासारिखौ गोजोन थासारिखौ लुगैला नामा बिसोरो दा आगोलनि बायदि बे गावजों गाव बेले बेजे जानायखौनो लाबोफिननो नागिरदों नामा जोंनि आलादा रायजो नागिरबाय थानाय बे थांखियाथ' थागोनानोसै खिन्थु बेनि अनगायैबो जों माने पेरेलेल भाबै बिटिडि बा बिटिआरआव थानायनि अनगायै बाहेरा बर'फोरखौबो जों नाहरनांगोन माबोरै नाहरनांगोन जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि थांना थानाय जिउ दैदेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय बर' जातिखौ गेरेमसा दानांगौ बेफोर आइडिय'लजिखौ जाफुंनो थाखाय आरो बेबायदि राजखान्थिनि गांनाय उखैनायखौ जाफुंहोनो थाखाय बै बाहेरायावबो बे खालामनाय जादों बर' अट'नमास काउन्सिलखौ खिन्थु बे डिस्ट्रिक्टखौथ' बिटिसि एकर्ड खालामग्रा मानसिफ्रा खालामाखैमोन आगोलाव बिसाव बे डिस्ट्रिक्टखौ नुवाखैमोन बा नुनो रोङाखैमोन बा सोरबायाबो बुंनो रोङाखिसै एबार खिन्थु बे गुवार डिस्ट्रिक्टजों बिटिआरखौ एकर्ड खालामनाय जादों होननानै आं बुंदों बे आंहा बायसनेसनि खोथा गैया आंहाबो सासे दायित्वगिरि आंबो दायित्व दङ मानो उदयाचल दिमान चरन नार्जारिनि उनावनो सेकेन्ड जेनेरेसना जों बिथांमोना फैलार जानायनि उनाव उदयाचल लाबोनायखौ लाबोनो हायैनि थाखाय जों बर'फ्रा एबसुआ बड'लेण्डखौ स्टार्ट खालामदों बेनिफ्राय बेखौ खालामदोंब्ला दानि जोंनि जेनेरेसना माबा मोनसे लाबोदोंब्ला बेखौ हेल्प खालामलांनाया जोंनि सिनियरफोरनि दायित्व होननानै आं सानदों दा आं बायदि अनेक एक्स प्रेसिडेन्ट दं एबसुनो एक्स जेनेरेल सेक्रेटारि दं एक्स स्पिकारफोर दं आरो गोबां अर्गानाइजेसननि गिदिर गिदिर लिडार दङ बिथांमोना दिनै प्रमद बर'नि बे एकर्डखौ एनडिपिनि एकर्डखौ अनार होनानै बिटिआरखौ जाफुंहोनांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानो दानि जिबिला डिस्ट्रिक्टनि गेजेर मानसिफोरा क्रिटिसाइज खालामदों बे मथेब्ला बिथांमोननि सिमाया उदालगुरि मासबाद बे फार्स्टनि सिमायानो थानांगौ नामा खिन्थु जोंनि आगोलनि सिमायाथ' संकष्ट सदिया उदयाचलनियाबो बेमोन चरन नार्जारिनाबो जोंनाबो बेमोन बेबो मोनसे जोंनि एचिभमेन्ट मोनसे एचिभमेन्ट मोनसे जोङो स्टेप बाय स्टेप आवगायबोनायनि बे मोनसे स्टेप दा स्टेप बाय स्टेप बे स्ट्रेटेजिजों आवगायलांबाय थानायखौ दानि इन्टेलेक्सुयेलफ्रा मानिया नामा आरो मानियाब्ला इन्टेलेक्सुयेलफ्रा ओंखारबोनांगौ लामायाव राजा लामायाव फैनानै होसिख्रा फैनांगौ बड'लेण्ड रायजो नांगौ होनना बुंनांगौ इन्टेलेक्सुयेलफ्रा जोंथ' दंसैयानोसै जोंना जन्म लग्ननिफ्रायनो आन्दलन खालामनाय जोंहा फावसायनायनि खोथा गैला जोंथ' दंबानोसै नोंथांमोना गियोब्ला जों लिड खालामगोन ना इन्टेलेक्सुयेलफ्रा फैनांगौ ओंखारबोनांगौ
मानो ओंखारबोआखैबालाय आरो बिटिआर जेबो गैयाब्ला स्क्रेप खालाम दिनै नांला नरेन्द्र मदिनो लाइजाम लिरहर प्राइम मिनिस्टारनो सर्बानन्द सन'वाल आरो दानि बिटिसि नि बायदि बिपिएफनि माबाफ्रा मन्त्रि एमएलए 12 जन दं रिजाइन लानानै फै बेबायदि रिजिगनेसन लानानैथ' जों सेपारेट स्टेट मोनदोंना एग्जाम्पला बबे मेघालय केप्टेन उलेनसन सांमा 1960 जेब्ला आसाम सरकारा असमिया रावखौ जाबसिनबायमोन ट्राइबेल लेंगुवेजफोरनि सायाव बे समाव केप्टेन उलेनसन सांमाया एसेम्बलिनिफ्राय बिसोर बायफार्केट जानानै गावस्रानानै मेघालय डिमान्ड खालामो जोंनाबो 12 जना फैनांगौ दा पार्लियामेन्टारि सिस्टेमजों जोंखौ हेल्प खालामफैनांगौ जों खौसे जाजोबनांगौ दा बिटिआरनि माबायानो जादों खौसे जानायनि मोनसे नमुना बे ब्रिलियेन्ट एग्जाम्पल बियो हिस्ट्रिक एग्जाम्पल माब्रै गावस्रानाय एनडिएफआ खौसे जानाय 27 जानुवारियाव एकर्ड खालामदों एकर्डआव साइन खालामदों एबसुबो खालामदों आरो बे समनि जे बिटिसिनि बे पावाराव थानाय बिपिएफनि माबाबो लिडाराबो बाहाय खालामदों बिपिएफनि लिडारशिप हाग्रामा महिलारि खालामनाय माने बिपिएफआनो खालामनाय दिनै बिपिएफखौ बेकिं खालामनो थाखाय पलिटिकेलि जुदि सोरबा जुदि सोंखारिदोंब्ला आं बेखौ मानिया आं बेखौ आउटराइट आं रिजेक्ट खालामो आं बेखौ बिथांमोननि खोथाखौ आं रुल आउट खालामो ओंखायनो आं खावलायबाय लास्टाव बेनो जे नोंथांमोना इन्टेलेक्सुयेलफ्रा मदद होनांगौ नङाब्ला बे बिटिआरआ ओरैनो उरायलांनानै बिदिनो बे बिटिसिखौ सालायनानै थानांगोन फासनियानो सिमा जाबाय थागोन आरो बेखौ गुबुन गुबुन मानसिफोरा गुबुन रुलिं क्लिकआ बेखौ मोनसे स्कपखौ लादों जाहाथे गावनि गेजेराव धंस जाफिनो गावनि गेजेराव बुलाय सुलाय जानानै जाहाथे बिटिआरआ इमप्लिमेन्ट जाया स्टेट रुलिं क्लिकआ बेखौसो सिन्था खालामदों खिन्थु नोंथांमोना बेखौ नुजोबनो नङाखै नोंथांमोना बेखौ एनालाइसिस खालामदों खालामाखै पलिटिकेलि नोंथांमोना क्रिटिकेल एनालाइसिस खालामनांगौ नोंथांमोना बेखौ दा जोंनि बे सिंनि खोथाखौ जों मिथिनो दरखार गैया बिटिआरखौ जों लाबोबाय बिटिआरखौ जों जाथ'नो होनांगौ बिनि उनाव मा जायो उननि जेनेरेसना फैलायगोन जोंनो सासे मानसियानो गासिबो मावजोबलांनो होननानै जों खोथा बुंनो हाया आङो एबसुनि 82 आरो 86 सिम प्रेसिडेन्टमोन बेस इयारखौ 85 खौ ला 85 नि 2020 सिम 35 बोसोरनि उननि जेनेरेसना प्रमद बर'आ आंनि 35 बोसोर उननि जेनेरेसन 35 बोसोरनि उननि जेनेरेसना दिनै एकर्ड खालामदों गेजेराव बेसेबां गेप्स थादों जोंहा जोंनि गेजेराव जेनेरेसनानो गेप्स दिनै प्रमद बर'आ माबा मोनसे स्ट्रेटेजि खालामनानै हक एनडिएफजों रायज्लायनानै हक एकर्डखौ खालामबाय बेखौ जोंनि सेनियर बै समनि बे जेनेरेसना आगोलनि जेनेरेसना बेखौ हेल्प खालामनांगौ प्रमद बर'आबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन इमप्लिमेन्ट खालामनायनि बे डिटारमाइन बेहा कमिटेड बियो खिन्थु बिनि उननि पर्यायाव बिनि जेनेरेसना मोनसे आरो स्टेप आवगायलांगोन हयथ' बे उननि स्टेपआ हयथ' सेपारेट स्टेटआनो जानो हागौ खिन्थु बे टाइम कनजाम्पसननि एसे खोथा दङ दा जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा गुबुननि खोथायाव गोजावनो दरखार गैया जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा सारा आसामनि बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा दा बिटिआरखौ जाफुंहोनायाव इमप्लिमेन्ट खालामनो हासार होनांगौ मदद होनांगौ कलमजों हक ब्रेनजों हक खोथाजों हक मदद होनानै बिटिआरखौ जाफुंहोनांगौ आंनि खावलायनाया बे आरो गोजोन थासारि पार्मानेन्ट जोंनि बे गोजोन थासारिखौ जों लाबोनांगौ जेरै एनडिएफनि जेब्ला जायफोर केडारफ्रा मिसगाइड जाहैसिगौमोन एकर्ड जायामोनब्ला बिथांमोननि जितु रिहेबिलिटेसन रिकनसिलिएसन बाहाय मदद होनाय जागोन सोरबा बुंदों बे बिटिआर एकर्डआ जेबो नङा नाथाय एनडिएफनि सानैसो केडारा एसे सुबिदा मोनसिगोन आरो एनडिएफनि सानैसो बे केडारा सुबिदा मोननाङा नामा बिएलटिनि गथ'फ्राथ' एस्टाब्लिश जाजोब्बाय दा खिन्थु बिसोरनि गेजेरावबो माखासे पार्सेन्टेज एस्टाब्लिश जायाखै गासैबो सोरबा हाजिरा मुजिरा मावनानै जागासिनो दं दाख्लै लकडाउनाव आंनि रौतानि सासे बिएलटि गथ'आ बिनि हिन्जावा माइरं बिनानै लांनो गोनां जादों बेसेबां दुखुनि खोथा खिन्थु बिनि गेजेराव बिसोर जाय देरनाया देरगासिनो दङ बिसोर दासिमबो हाजिरा मावनांगौ जागासिनो दं माखासे सेक्सना होमबा एनडिएफआ एकर्ड खालामनानै
मोनसे बुजाफोराव फैनानै एनडिएफनि माखासे केडारफ्रा बा संस्थाफोर मोननांगौखौ इन्टेलेक्सुयेलफ्रा माने माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा माने हिंसा खालामदों आरो बे इन्टेलेक्सुयेलनि गथ'फ्रा जोंनि आन्दोलनाव इनभल्भ दंना गैयामोन आं कुइसन खालामहरो खिन्थु नोंथांमोना नेक्स्टआव आन्दोलन जायोबा नोंथांमोननि गथ' गथायखौ हगारजोबनांगोन जोंनि बे आन्दोलनाव बे 35 बोसोर आन्दोलनाव सोरबा आन्डार मेट्रिक सोरबा आन्डार ग्रेजुवेट जानांबाय सोरबा एमए पास जानो हायाखै सोरबा माने खेथि मावना जानांबाय सोरबा बिजनेस फिसा फिसा खालामना जानांबाय गभर्नमेन्टनि जेबो अनसुंथाइ गैया बै इन्टेलेक्सुयेल बादि नोंथांमोनखौ आं खावलाय नोंथांमोननि गथ'फ्रा नेक्स्टआव आन्दोलन जायोब्ला फैदो हरनांगोन आन्दोलन बादसो मोननांगोन नोंथांमोननि गथ'फ्राबो मुंख्लं जानांगोन बाहाय एनडिएफनि आन्दोलनाव 3,500 मुंख्लं जादों शहीद जादों एबसुनि आन्दोलनाव 1135 जन शहीद जादों टोटेल 5,000 मानसि थैबाय जोंहा दासिम 5,000 थैनाय मानसिनि सायाव बिखाव गानानै जोंखौ मिनिनो नागिरदों नामा बे इन्टेलेक्सुयेलफ्रा मानि इन्टेलेक्सुयेल गैया बबे जायगायाव थाखामादों दासो बे उल्था फाल्था बुंनाय बै समाव मानो बुङाखै मानो आखाइ खबनो हाया नोंसोर 50% 30%खौथ' नोंथांमोना आखाइ खबनानै मदद होनांगौ बिटिआर एकर्डखौ थामसा मोनदों नामा थामसा मोनदों एबसुखौ अनार होनांगौ एबसु होनोबा जाथियानो थांना थानो हानाय नङा बर' जाथिनि माने जाथिनि फसंथाननि अर्गानाइजेसन जाबाय एबसु आरो बड' साहित्य सभा बड' साहित्य सभायाव गावसोरनि ब्रेनजों मदद होनांगौ दे जि जाबाय गथ'फ्रा लाबोबाय जेला बिटिआरखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो होदो बुजाय हरनांगौ बर' साहित्य सभानि लिडारफ्राबो आरो बुजाय हरखांबायबा आंहा बुंनांगौ गैला बुजाय हरबायबा बिथांखौ आं थेंक्स होयो बिथांमोनखौ एबसु नङाबा खिन्थु बर' जाथिया खुनु दिन थांनानै थानो हानाय नङा बेखौ नोंथांमोना डायरियाव लिरना ला एबसुनि एकर्डखौ अरायबो जों अनार होनांगौ जुदि बेलेग मोनसे पलिटिकेल पार्टि फेक्सना लाबोदोंब्ला जोंहा बुंनांगौ गैयामोन कारण हाजार पलिटिकेल पार्टि दं बे उमुका पार्टियासो एकर्ड खालामदों जोंलाय मा दरखार एबसुआथ' खालामदोंना एबसुखौ मानो अनार होनो नागिराखै नोंथांमोनालाय एबसुनि थाखाय दिनै बर' साहित्य सभा जन्म जादों एबसुनि थाखाय बर' राव जन्म जादों एबसुनि थाखाय बर'नि मिडियामानो जन्म जादों दिनै एबसु गैयाबा बर' रावाबो गोमालांगोन जाथियाबो गोमालांगोन जातिनि अस्तित्वआनो थानाय नङा ओंखायनो एबसुनि सायाव आसि दिन्थिनानै खोथा बुंनायनि राइट्स गैया होननानै आं सानो माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौ आंनि बुंनांगौ बेनोसै